सावजोब्बाय जोंनि सावजोब्बाय दिनैहाय मोननैसो भिडिअ बा माबा मोनसे मोनदों बे दंफां बोनायनि जिहेतु जायफ्रा दाखालि दंफां हानाय ना हाहैग्राफोर बिथांमोननि जाखिनि भिडिअखौ गोबां इउटिउबारफोरानो दामदों आरो कयेकजना निउज पर्टेलफोरावबो दामदों आरो कयेकजना मानो दामाखैथाय हमना मोनाखै कयेकटा निउज पर्टेला आरो कयेकटाखौ जायगायावनो थांनानै रायजो राजानि मोगा मोगि बा सोंहैनाय बावहाय रायजो राजाफ्रा बुंलायदों जायफ्रा जोंनि जायगाखौ गोदोनि समावनो जानानै थांनाय दंफां मुराफोर बेफोर सेवाखै बेफोरखौ खेबनानै लाना थांनानै ससियेल मिडियायाव दामनाय होसोनो ओंखारलायनाय बाथ्रा बै सुबुंफ्रा दिनै बै पर्टेलफ्रा दिनै बै भिडिअ भिजुएलफ्राबो सहैनानै दङ आरो जाय जायगानि मानसि रिपर्टार ना फिल्डआव ओंखारग्रा बिथांमोननि कुइसन खालामनाय बेफोरबायदियावबो भइस टइस गासैबो ओंखारजोबनाय क्लियारै सोंनाय बेफोरबायदि पर्टेलखौ दामनो नङाब्ला बा बेफोरबायदि रादाबखौ बा दामनो नङाब्ला मानो जोंनो रायजो राजानि रादाब बुथुमगिरिफोरखौ मानो नांगौ सोंथि गिदिर जानानै दं बै रादाब बुथुमगिरिफोराबो ना माबा मोनसे मेनेजमेन्ट जानानै दं नामा बेफोरबो सोंलुआ ओरैनो इउटिउबाव दामदों मोनदों दामदों जों मोनबाथाय खुनु कनसिडार गैया माबा मोनसे मोनदोंब्ला न कनसिडार दामखागोन ड्रेडनो उनाव मा जायो जाया बे जा बुस्थुआ नंगौ बेखौसो बुंदों नालाय आरो ओमफ्राय कयेकटा लब'फोरखौ स्रोदै गाहायाव दोननानै गाहायाव खालामनानै खेबलायाखै बेफोरबायदि दा बेफोरबायदि जानो नाङा आं खावलायगोन जायफ्रा ग्राउन्डआव ओंखारो फिल्डआव ओंखारो बिथांमोनाबो सैथोआव थांनोखौ कयेकटा बिथिङाव कयेकटा खेथ्रआव जानांगौ बहाबा बिथिङाव खिन्थु नैबे बेफोरबायदि बिथिङाव जायाबा मोजां आरो जाथारोब्लाथ' आरो बेखौथ' आरो माथो होनना बुंनाय रायजो राजाफ्रा अनसायनायबो नङा जेरैबायदि जों बर'नि गेजेराव मोननैसो रादाब दङ ना नाम थांखिनो सानाखै रादाब बुथुमगिरिफोर बा रादाब सालायग्रा बै बे निउज पर्टेलखौ जायफ्रा सालायग्रा बिगोमाफोर बिसोरबो बै बे दैदेनगिरिफोरजों मेनेज जाखुमानानै थायो जायनि जाहोनाव कयेकटाखौ दोनखुमायो सैथोखौ खोन्थानांगौ जेब्लायबो सैथोआव थाङोब्लाना बिनि पर्टेला मालाबा मोजाङै देरहैगोन खिन्थु जायनि जाहोनाव दिनै मिनिनोबो ओंखारदों दै आं एसे इन्टारेस्टबो मोनदों मानो होनना बुङोब्ला थांबाय जायगायावनो बै रायजो राजाफ्रा होसोनो ओंखारलायदों दिनैनि दिनाव जुदि बेफोरबायदि होसोलायोबा ना आंखौबो दा होसो आंबो नोंखौ होसोआ बै रायजोआ जुदि सोरखौबा होसोहैयोब्ला ना मा जागोन दिनैसिमबो बे बोथोरा दङ नामा आरो बै रायजो राजाफ्राबो जुदि होसोयोब्ला होसोथोन थिगैयासो होसोथोन खिन्थु आयेनाथ' बै रायजो राजाजोंबोथ' दङ आंजोंबोथ' दं बैजोंबो दं सोरजोंबाबोथ' दङ ना सोरबा निउज पर्टेलफोरजोंबोथ' दङ ना माबा आयेनासो बिजिरगोन होसोनो होनबा होसोनोबो हाया आं बै सुबुंफोरखौ बुंदों बै बे गामिनि मानसिफोरखौ आं बुंदों नोंथांमोना बेफोरबायदि आवाजखौ दाहो बेफोरबायदि सोदोबखौ दाहो मानो होननानै बुङोब्ला दिनैनि जुगाव खर'जों गेलेग्रासो नोंनि बे बोलोजों गेलेग्रा जुजिनाय बेजों नङा खारन बेखौ हयथ'बा सोरबाया जेक मारिना होदोंबो जानांगौ थ' दुखुनांथावना बेफोरो आरो गोबांनो बेफोरबायदि निउस दंबावो थ' बेजों लोगोसे हिमन्त बिश्व शर्माया ना जोंनि पलिटिकेल हान्जा मोननैखौ आखाइ मुथायाव लाना दोनजोबदों नामा बेखौबो नागारा सोरबा सासेखौबो नागारा ना बेफोरबायदि बे हिमन्त बिश्व शर्मानि आमायसोनि बे पर्टेलखौ नोंथांमोना गोबाङानो नुबाय थ' लोगोसे आरो मोनसेबाव आपडेट होनो नागिरबावदों बा जोंनि ग्रुपआनो जोंनि हान्जाया बा जोंनि सेंग्राफोर जाय ड्राग्स जानो थांनाय ना ड्राग्स बा गान्जा जाग्राफोर
बिथांमोनखौ दिनै थांनानै होसोनानै हमनो मोनदों लोगोसे बिसोरनि जिखिनि गान्जा सोबनाय भिडिअ फुटेज ना गान्जा सोबनायथ' नङा सोबनो जाय सुबुंफोरखौ हमनो होननानै थांदोंमोन बै सुबुंफोरा जोंनि सेंग्राफोरखौ नुनानै खारग्रोनो हादों बारग'दों बावहाय सासे सेंग्राखौ हमनो मोनदों लोगोसे मा बिसोरनि गान्जा सोबनायखौ गान्जाफोरखौ गासैखौबो डिस्ट्रय खालामदों बा सिफायना होजोबदों सावना होनायखौ जों नुनो मोनदों थ' लोगोफोर जों बिथांमोननि जाखिनि गान्जा सावनाय ना बेखौ जों एसे दान्दिसे नोंथांमोननो खोन्थानि गान्जा सोबग्राफोरनि थाइखाजरा एरिया थिनालि ini siapa ya? Ini ganja hagra lagi. सावजोब्बाय जोंनो सावजोब्बाय जायफ्रा गान्जा सोबो आरो ड्राग्स जायो बिथांमोना एसे सांग्रांआव थाफिनदो सिगां बुंखाना दोननाय जाबाय हयतोबा एबार क'क्राझार डिस्ट्रिक्टआव टारगेटआ जागोन सेरफांगुरियाव ड्राग्सनि हेंथायै जोङो साननैसोनि उनाव ओंखारहैगोन आरो खोनानो मोन्दों बावहाय न'खरनि गार्जेनफ्रा एसे गावनि गथ'खौ एसे नोजोर होनाया मोजां जागोन साननैसोनि उनाव जों थांगासिनो दं सेरफांगुरि ओंखारहैगोन सोरनि खाफालाव मा लिरनाय दं ना जों ओंखारदोंबा बावहाय बिमा बिफा बा जेबो मोखां नायनाय नङा हमगोन बोखांगोन गामिनि गावबुरा प्रेसिडेन्ट बिथांमोननि आखायाव गथायगोन लोगोसे बावहाय दुखु मोननाय नङा बिनि सिगां आं क्षमा बिखायो आरो दिनैहाय गान्जा सोबग्राफोर गान्जायाथ' सोबखागोन कयेकटा धोरोमावहाय बेखौ सोबोबो नाथाय बेखौ सोबनायनि मुङाव धोरोमनि मुङावहाय सोबनानै बा उन्दै बैसोनि मानसिफ्रा दिनै गोबां जायगायावनो सोबनायखौ जों नुनो मोन्दों फोजोबजोबथारनो हाया जों थेवबो जाखिनि हायो गान्जानि आरो ड्राग्सनि हेंथायै एसेब्लाबो जोङो गसंगोन आरो होबथाबाय थानायखौ नाजाबाय थागोन खारन जों भबिष्यत जोंनि नेक्स्ट जेनेरेसन बै सुबुंफोरखौ बै खुदियाफोरखौ बै गोरलैफोरखौ बै उन्दैफोरखौ ना बेखौ जों ड्राग्स फाग्ला बा गान्जा फाग्ला बेफोरबायदि खालामनो हानाय नङा हानायखिनिखौ जों हाबथालांगोन गावबुरानो खोन्थाहैगोन गावबुरानावहाय सोमजायहैगोन गथायहैगोन थ' जों बावहाय गामिनि रायजो राजाफ्राबो मदद होनांगोन गामिनि रायजो राजा इयुथ्सफ्राबो मदद खालामलायनांगोन बा आरो गामियावहायबो बिथांमोनानो सांग्रांथिखौ लालायनांगोन जोंनि जेसेबां बर'नि दल संगठन बिथांमोननि सायाव सोनारालाफानो गामियाव प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दङ बिथांमोनानो थिग खालामलांनो हायो थ' लोगोफोरा भिडिअखौ बारा गोलाव खालाम सानाय बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि